खौसेथिनि बाथ्राखौ जों बयबो दा बेखौ बोरै बास्रुमखौ लाबोनो बिनि थाखाय जों बयबो नाजानांगोन, गोसो थालायनांगोन। दा जोङो जुदि खुगायावल' बुङो खौसे नङाब्ला जों जोबसिगोन, खौसे नङाब्ला जोंनि राजखान्थि गोहोआ जोंनि आखाइनिफ्राय थांसिगोन, बर' माहारिनि आखाइनिफ्राय थांसिगोन। बे जि अनुभब, बे मोन्दांथि बेथ' फ्राय बयनावबो दङ। दा नोंखायनो जोंनि गेजेराव बोरैहाय जोङो मोजां मोनसे परिबेस लाबोनो हायो, सानलाय हलाय मोजां बोरै जों बुजा फरा खालामलायनो हायो, बेखौ दिनै माहारियारि आफाद हिसाबै दिनै दुलाराय बर' फरायसानिफ्राय आरम्भ खालामनानै गोबां माहारियारि आफादफ्राबो दिनैहाय खावलायदों, एपिल खालामदों। आरो जोंबो बेक्तिगत हिसाबै बा दोल हिसाबै जोंबो खावलायदों। आरो आं बेक्तिगत हिसाबै आसाबादि बयनिबो मोनसे पजिटिभ जोंनि हास्थायनाय साननाया जों जुदि मोनसे मोजां सिन्थाजों जों थांबाय थानो हायो, सानसे नङा सानसे जोङो ज' मोजां परिबेसाव जोङो माने खालायनो हागोन। बेथ' दोनखुमानाय खोथा नंला, बेखौथ' जों बयबो नुगासिनो दं। मेल मिटिं इलेक्सना खाथि हिसाबै बयबो राजनैतिक दलफ्रा गाव गावखौ प्रस्तुत खालामदों, सेस्ताया बयहाबो दं। दा बिनि गेजेरावनो जोंहा जोंनि हिसाबै जोङो दिनैहाय इउपिपिएल हिसाबै जों माबोरैहाय मेक्सिमाम नाम्बार देरहानो हायो, जों जाहाथे काउन्सिलखौ दखल खालामनो हायो। आइ आफा रायजो राजानि खाथियाव, आइ आफा रायजो राजानि इच्छानि सायावसो जागोन। दा गतिके माबे माबे राजखान्थि हान्जाफ्रा फैगौ बिसायख'थिखौ लानानै माबायदि प्रस्तुति जादों बे गाव गावनि खोथा। खिन्थु जोंनियाबो जोंबो फुल मोनसे प्रस्तुतियाव दं। आरो जोङो कनफिडेन्ट, जों बिस्सासि, जोङो मोजाङै मोजां आरोबाव जोङो दिनैनि जि गभर्नमेन्ट, बे एखे गभर्नमेन्टखौनो लाबोफिननो हागोन होननानै जोंहा गोसो सिङाव मोनसे फोथायनाय दं। खौसेथिनि बाथ्राखौ जों बयबो दा बेखौ बोरै बास्रुमखौ लाबोनो बिनि थाखाय जों बयबो नाजानांगोन, गोसो थालायनांगोन। दा जोङो जुदि खुगायावल' बुङो खौसे नङाब्ला जों जोबसिगोन, खौसे नङाब्ला जोंनि राजखान्थि गोहोआ जोंनि आखाइनिफ्राय थांसिगोन, बर' माहारिनि आखाइनिफ्राय थांसिगोन। बे जि अनुभब, बे मोन्दांथि बेथ' फ्राय बयनावबो दङ। दा नोंखायनो जोंनि गेजेराव बोरैहाय जोङो मोजां मोनसे परिबेस लाबोनो हायो, सानलाय हलाय मोजां बोरै जों बुजा फरा खालामलायनो हायो, बेखौ दिनै माहारियारि आफाद हिसाबै दिनै दुलाराय बर' फरायसानिफ्राय आरम्भ खालामनानै गोबां माहारियारि आफादफ्राबो दिनैहाय खावलायदों, एपिल खालामदों। आरो जोंबो बेक्तिगत हिसाबै बा दोल हिसाबै जोंबो खावलायदों। आरो आं बेक्तिगत हिसाबै आसाबादि बयनिबो मोनसे पजिटिभ जोंनि हास्थायनाय साननाया जों जुदि मोनसे मोजां सिन्थाजों जों थांबाय थानो हायो, सानसे नङा सानसे जोङो ज' मोजां परिबेसाव जोङो माने खालायनो हागोन। बेथ' दोनखुमानाय खोथा नंला, बेखौथ' जों बयबो नुगासिनो दं। मेल मिटिं इलेक्सना खाथि हिसाबै बयबो राजनैतिक दलफ्रा गाव गावखौ प्रस्तुत खालामदों, सेस्ताया बयहाबो दं। दा बिनि गेजेरावनो जोंहा जोंनि हिसाबै जोङो दिनैहाय इउपिपिएल हिसाबै जों माबोरैहाय मेक्सिमाम नाम्बार देरहानो हायो, जों जाहाथे काउन्सिलखौ दखल खालामनो हायो। आइ आफा रायजो राजानि खाथियाव, आइ आफा रायजो राजानि इच्छानि सायावसो जागोन। दा गतिके माबे माबे राजखान्थि हान्जाफ्रा फैगौ बिसायख'थिखौ लानानै माबायदि प्रस्तुति जादों बे गाव गावनि खोथा। खिन्थु जोंनियाबो जोंबो फुल मोनसे प्रस्तुतियाव दं। आरो जोङो कनफिडेन्ट, जों बिस्सासि, जोङो मोजाङै मोजां आरोबाव जोङो दिनैनि जि गभर्नमेन्ट, बे एखे गभर्नमेन्टखौनो लाबोफिननो हागोन होननानै जोंहा गोसो सिङाव मोनसे फोथायनाय दं।